गोरसा बुं एसे ना डायलग नांलाया एक्शन नाङा डायलग नांगौ बोरै मोनदो बेटा एक्शन मा मिनिबाय थाखो जादोंमोन नालाय बैनो बिथाङा नै बे बिथाङाबो माहाजोन बैनो नायग्राफोरा नै साथामेन नै बिथांमोनाबो ada cameraman ciu mini nengkarai ya no singon lansai nai एकदम फोरोंग्राफोरा सानै साथाम ओरै गंसेना फैनानै ए खामानि इयावलाय मा गाबाय थादों नोंसोरलाय ओरै माबा जागोन नै बिथाङा जोंहा गेदेरफोराबो एकदम केमेरामेन जागासिनो नै माहाजोना इयो बै दानिसो ओंखारनाय माहाजोन नै नायग्राफोरा नै आंहानि फिसा लादों बाजारबो दङ जामुलै एक्शन एक्शन लाजिबा जायो नै केमेरामेन नाहरदो केमेरामेन मिनिगासिनो नै नायनो सोरथांफ्रा नै बेला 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 नै नायगिरि नोंथांमोना एकदम सिरियाव जिरायगासिनो नै आंना फिसाया आयौ मनु नायनि मनु बिफां नै मैथाबो दं दोन नोंसोरनि दामनायखौ सामब्राम गायदोंमोन इयाव सामब्राम गायखांना मैथा गायबाय आलौ गायना होदों बे मोनसे बानायखांबा जोङो लाजिनोसो ओंखारहरदों ओइ नै एक्टर सासे फैबावगासिनो एक्टरा दोन नोंसोरनि गाबख्लानाया बोराय हदथ' लाजिनोबो रोङा नोंसोरो लाजिनोबो रोङा नोंसोर होनना बुंगा होमबा थां खामानिफोरा एक्शन औ बाजै आंनोमोन एक्शन आगै फै सिङाव फै थांबाय मालाय माहाजोना न'आव